नै आंना फिसा हिन्जावा बेग हेबनाय सोलोंदों। जि मोजां हेबो नै। सोरबाबा सोलोंनोबा आंनि फिसा हिन्जावजों सोलोंफैनो हागोन। एसे मोजां हेबो नै आंनि फिसा हिन्जावा। आंथ' सिमाङावबो रोंनाय नङा बेबायदिखौ हेबनो। दिनै आंनि फिसाजोआ एसे मोजां हेबनो रोंगौ नै। आं सिमाङावबो रोंनाय नङा बेखौ हेबनो। मोगथाङाव नायबाथ' आन्दायसिनो, खिन्थु सिमाङावबो रोंनाय नङा आं हेबनो रोंबाय होननानै। बायदि माबायदि हेबो। बेखौनो जोङो 400-500नि बायनाङो बे ब्लेडखौनो नाय।